खालामदों बा मालाय आखाइनि मुजा गानदों बा बाम जानो लुगैदों जिरिसनाया बाम जानो लुगैदों मा बाम नांगौ उति फाय जिरिसनाया बाम जानो लुगैदों टुक टक बहा थांनो हिमानसिजों दा आगैखौ डक्टरनाव लांनो डक्टरनाव ओयाव बुंसै जाहा गेटआव दे बेखौ फांदो गेटखौ मारो ओयाव फै दे हिमानसि हेलौ गाइस दिनै आङो आगैखौ डक्टरनाव लांनो ओमफ्राय आं बुंलायनोसै ना हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो खुलुम हिमानसि खुलुमबाय लोगोसे जोंनि दानस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय फिसासानो न' हिमानसि दिनैनि भिडिअआव दङ नै जाहामतु हिमानसि जिरिसना ओमफ्रायो जिरिसना बिमा अनजि जोंखिनि आरो जोङो दायो जिरिसनाखौदो हिमानसिखौदो पलिअ दौनो लांनो नागिरदों दिनै सानडे बै खाथियावनो आरो आधा किल'मिटारसो गोजानावहाय ओमफ्रायो दिनै जाहा माबानि थाखाय जिरिसनानि थाखाय द्रपआ पलिअ द्रपआ फार्स्ट आरो ओमफ्रायो हिमानसिनि थाखाय लास्ट जागोन नामाथाय ना मोनबावगोन नामाथाय हिमानसिया 5 बोसोर जासिगोन नालाय ओमफ्रायो सानैखौबो लांनो नागिरदों आरो ओमफ्राय लांथ'थ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै मेम'रि दोनथ'नो फिसासा ब्लग भिडिअ जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय थुदो होमबालाय ना हिमानसिया माखौबा बुंगौमोन बुंनो ABCDखौ दे होमबालाय बुंदो जल्दि दे ABCDEFGHIJKLMNOP QRSTUV WXYZ No I know ABC next I want you sing with me बरे तालिया जाबाय आगै जिरियाबो सिरि मोनबाय आगै जिरिसनायाबो सिरि मोनबाय आगै जिरिसनाया उन्दुदोंमोन ना बाथ' थांसै थुदो थांसै ना मानसि गौ नों गाबगोन नामा पलिअ लोंनायाव गाबाना थुदो होमबालाय फाइनालि नै जोंना गारिया खारबाय नै बियो जोंनि सुदेम सेन्टाराबो एसे माइनि बोथोरखाय जिगाब जाजोबनानै दं हा नों बुंगोमोन दे बुं दे हेलो गाइस दिनै आगैखौ डक्टरनाव लांनो नागिरदों ओमफ्राय दिनै आंनि स्कुल मोनसिगोन अंगनबादिखौ होनदो इनिखौसो मिडिया नै बेयो जोंनि गामि होनना खिथादोब्रा नै जोंनि गामि बियो नै बेयो जोंनि मन्दिर होनदो बेयो जोंनि स्कुलबो मन्दिरबो ओमफ्राय नै दायो जों गामि गेजेर सिंखावनानै थांगासिनो होनदो नै बेसानाव साननैसोनि उनाव हाबा मोनजागोन होनदो ब्लगा इदिनो ना जोंना आयंलाहानि न' होनदो नै जोंना बे लामानि औवाया दानस्रां जाजोब्बाय होनना खिथादोब्रा मोनसे दासो स्रां जाबाय होननानै नै मालाय बिसोर दौनानै फैखांबाय ना मोनसे मालाय अने गारि फैदो थायथिं थाथ' जाबाय मोनलोंबाय ओरै फै आबै मा नामलाय हिरिना आबै उन्दुदो लोंबाय गुसु बार बारदों थान्दा जादों आयौ गाखोनो हामालै
गैला नामा रावबो पलिअ सेन्टाराव रावबो गैला नामा नै फाइनालि जोङो पलिअ सेन्टाराव सफैबाय नै पलिअ दौग्राफोरा बिसोरनो मा मा जन्त्र दंलै नै पलिअ दौग्रा मेडामा मेडामफोरा होनदों मोनलोंगोन ना थांब्लाल' मोनबाय थायो नामा थाखायो जानला मोनला बुंखानाङा ओंखायनो एसे स्रां दे निलकान दे नोंबो लोंदो दे नोंखौबो लानोसै आं दे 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 बेसेबां केजि जाखो मानसिया जोंहा 10 15 16 17 केजि 17 50-an sih 51 आङो जाहा जेरिसनाखौ बामनानै सुनायावहाय गासै 55 ओंखारदों आरो ओमफ्राय दा उनाव आं हारसिं सुफिननायावहाय आंनो 51 ओंखारखाबाय इदिबाथ' जाहा जेरिसनाया बोरै 4 केजिल' जाथावो माथो दाखालिनो 4 केजि ओंखारनाय आरो दाथ' बारासिनसो जानांसिगौ होननानै साननानै एसे सुफिनना नायदों खिन्थु 4 केजियानो ओंखारफिनबाय आरो ना अजना जानाया माबायदि जाहोदों बिमाया जानायाथ' जाहोदों 5 केजि बारनांसिगौमोन हिसाबाव 5 केजि बारनांसिगौमोन बाराबाबो 5 केजि जाथारनांसिगौमोन आरो जोंनियाव 42 दिनावनो गथ'फ्रा 5 केजि जायो सोरबा बायदि गथ'फ्रा आरो मानसिया हनै पुलिअ दौखांनायनि मा मोनखो आखायाव मा मोनखो नाम्बार लोंबाय होननायनि आरो न' नैबे भिडिअ'आ जों पलिअ दौनो थांनायनि सप्तानैसोनि सिगाङाव लानाय भिडिअ' आरो जोंहानाव माने जेरिसनाखौ अजन सुफैदोंमोन ओमफ्राय बेयावनो जाहा जेरिसनाया 4 केजि ओंखारदोंमोन आरो ओमफ्रायथ' सप्तानैसोनि उनाव जोङो पलिअ दौनो थांनायाव आरो सुनायाव 4 केजियानो ओंखारफिनबायना मानि थाखाय एसेबो बारायासै मोनथिला ना सप्तानैसोआव बारायना बारायला जेबो मोनथिला आरोना आङो गोदानजों लाबजों जेबो मोनथिथारा बेखायनो एसे माखौबा मोनथिनो होननानैनो फिसा भिडिअ बानायबाय थायो आङो आबै नङालै आयंसो आबै जालाबायखो बुरैखाय आबै होनदों नामा न'आव मोनफैबाय जोङो ओमफ्राय नै जाहा जेरिसनाया जि उन्दुदों बिसिनायाव दसे दोनबाय बिसिनायाव बारा गोबाव थानो नागिरा ओमफ्राय नै आखायाव दसे थिखांनानै लालायबाय बिदिनो दसे दोनो दा उन्दै सम नालाय बिसिनाफोरावबो थाबाय थानो बायो मोदोम सायो आरो आखायावबो थाबाय थानो बायो सोलाय सोल' बेयाव दसे दोननांगौ जायो ओमफ्राय नै दा आङो थिखांनानै लाबाय आरो ओमफ्राय जाहा जेरिसनानि अजनासो मानो बारायाखैथाय दाखालि खनसे सुनायावबो बेनो ओंखारबाय दिनैबो बेनो ओंखारबाय आरो ओमफ्रायथ' एसे बारायनांसिगौमोन होननानै बुंदों नाथायबा बेनो बे ओंखारनायखाय मानो बिदि ओंखारखो होननानै सानदों आरोना आंबो ओमफ्राय जाहा जेरिसनाया बांद्राय गब्ल' सोआखैबो नालाय थिगनि गावनि जखानि जाहा मुथुनि लायाखै जेरिसनाया आंनिसो लादों एसे थेलेबलेब जानो हागौ बेनिखायनो अजनाबो एकदम नांगौनि बारा जायाखै आरो दा गावनि जखानि जालांदों ओमफ्राय दा बिदि नुनायमोन आङो इउटुबावहाय डक्टरफोरनि भिडिअखौ नायबाय थायो नालाय बिदि नुनाय आरो गथ'फोरनि अजना बांद्राय बारायनि जाहोना मा होननानै आं नायनायावहाय खोन्थादों आरो गथ'फोरा मोनायावहाय बांद्राय उन्दुआब्ला अजना बाराया होननानै खोन्थादों अबयसे बेथ' बाथ्राया सैथोखा जाहा जेरिसनाया सानाव बांसिन उन्दुयो मोनायाव बारा उन्दुआ बेनिखायनो अजनाबो एसेबां बारायसाखै जानो हागौ आरो गब्ल' सोआखैबो नालाय बेयावबो जानो हागौ आरो
ओमफ्राय दा बै WhatsApp-आवहाय मोनसे मेटा आई एप्स दंना बेयावहाय कुइसनारि खालामबा खोन्थायोना सिगां आं प्रेगनेन्सि टाइमावबो बेयावहाय कुइसन खालामनायमोन आंनि प्लेसेन्टा ओमफ्रायो FHR नं बेफोरखौ खोन्थाजोबनानै सोंनाय आरो आंनि बेबिया गार्ल जागोन ना बय जागोन ओमफ्राय बेयावहाय गार्ल जागोन होननानै खोन्थानायमोन ओमफ्राय गार्लआनो जामारबाय ओमफ्राय आरो माबाखौबो सोंदों आरो आङो जाहा जिरिसनायाथ' 2 months जासिगोन नालाय जाथ्राखै जासिगोन ओमफ्राय सोंखाबाय आरो 2 months बेबिया नर्मेलै बेसेबां अजन थानाया मोजां बेखौ सोंनायमोन ओमफ्राय बयब्ला 4.3 केजिनिफ्राय 6.3 केजिनि गेजेराव थानांगौनो ओमफ्राय गार्लबा 4.1 केजिनिफ्राय 4.1 केजिनिफ्राय 6.1 केजिनि गेजेराव थानांगोन आरो ओमफ्राय दा जाहा जेरिसनायाबो 4.5 केजियाव दं नालाय नर्मेलावनो दङ आरो जोंनि मोनथिनाय बादिब्ला अब्लाबो एसे बारायबालाय बाराय जासिगौमोन दा गासैबो गथ'फोरा एखे जायाना सोरबा बांद्राय गब्ल'यो सोरबा बांद्राय गब्ला बेयाव अजनफोरा एसे मालायनिजों रुजुबा जाया होननाय बायदि जाहैबाय आरो ओमफ्राय दा आं नोंथांमोननाव मोननै कुइसन सोंनोसै लास्टआवहाय बे मोननै कुइसनानो जाहैबाय दाथ' बिमाफोरना आहारा सम सम गोरा जायो नालाय ओमफ्राय बे गोरा जानायखौ गथ'फोरनो दौथाव जायोना दौथाव जाया दौब्ला मायाबाफोर प्रब्लेम जायो नामा बेखौ नोंथांमोननाव एसे सोंहरनाय जाबाय लाजिबांसिनब्लाबो सोंनांगौ जायो बेफोर मिन्थिनानै लाथारनांगौ नालाय बेनिखायनो एसे सोंहरनाय जाबाय आरो लाजिबांसिनब्लाबो ओमफ्राय आरो बेनि अनगायैबो C सेक्सन जाबाथाय ओंखाम बुरजा बुरजा मोनजाया बुरजा बुरजा जाबाथाय उदै सायो मायो बारा जायो होननाय खोनादों आरो आङो ओमफ्राय नंमारगौना नंमारा एसे नोंथांमोननावबो सोंहरबावनाय जाबाय बेखौ आंथ' बांद्राय बुरजाबो जानायालाय जासोआ अहानायखिनिखौ जायो दाथ' बिराद उखैयो नालाय ओमफ्राय माला अहा जासे जाफ्लाङो बेखौनो आन्दाज मोनलायलायलाङा उखैनायजोंनो ओमफ्राय सोंहरनाय जाबाय आरो आं नोंथांमोननियाव ओंखाम बुरजा जाबा सामारोना सामारा बेखौ एन्सार हरगोन होननानै आसा खालामबाय माने आंनि मोननै कुइसननि एन्सारखौ नोंथांमोना मोनथियोब्ला हरदो आंबो नोंथांमोननि एन्सार हरबाय थायो नालाय बेनिखायनो हरगोन नोंथांमोनाबो आंनो हरगोन होननानै आं नेनानै थाबाय आरोना